Adani Company! Adani Company, go back! Ama bungka datang lagi lu suri bom. You people go back! You people should go back! Promote boroआबो सासे गुन्दा गारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दा नारिसो बियो जोंनो बेखौ प्रमोद बर'नि ब्र'बेकखौ जोंनो नाङा एक्चुअली नैबे आइजोआ सोर नङा होमबा लोगो नोंथांमोन दा दिनै बे आइजोआ दिनै बेबायदि दिनै बिटिआरनि चिफ प्रमोद बर'खौ दिनै बेबायदि बुंनो हानाय बे मानसिया सोर बिलाय दा बेबायदि मानसिखौ जोङो मा खालामनांगौ लोगो नोंथांमोन बबे रावजोंहाय मा बाहायनांगौ बबे रावजों मा बुंदों बे हिनजावा दा दिनैहाय मानि थाखाय माखौ लानानै दिनैहाय मानि प्रमोद बर'खौ गुन्दागिरि बा गुन्दा बेफोरबायदि राव बुंदों बेथ' गाव गोसो जानानै बुङाखै आंनिबा रायजो राजा नोंथांमोन बे आइजोखौ सोरबा सासे नङा सासे थुग्रा दं आरो बे गामिनि गावसिनि सोरबा फोरोंदों बा थुनानै होदों उमुक उमुक बुं होननानै दा दिनैहाय आदानि कम्पानिनि जोंहा दिनै बुहुद दावराव जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनबाय थादों दा दिनैबो आरोबाव फिन बे भिडिअखौ आं नुदों लोगो नोंथांमोन दा बेवहाय जोंहा आदानि कम्पानिनि दावराव जादों ना दिनै प्रमोद बर'खौ गुन्दा सोदोब राव बाहायनो पावार मोनदों दा दिनै आदानि कम्पानिया जाय आंहा बेजों जेबो लोब्बा गैया बा जेबो बुंनांगौ जेबो खोथा गैया दा दिनैहाय आदानि कम्पानिनि थाखाय दिनैहाय प्रटेस्ट खालामा नङा खालामनो थाखाय मोन्थाय दं दा दिनैहाय बेवहाय प्रटेस्ट खालामनायजों लोगोसे दिनैहाय बेवहाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमोद बर'खौ दिनैहाय अबे एंगेलजों अबे रावजों दिनैहाय बेबायदि राव बाहायदों दा थारैनो नंमारगौ नामा जोंना प्रमोद बर' सारा दिनै गुन्दा बा गुन्दागिरि दा दिनै बे आइजोनि बुंनायावहाय सोमोनांथाव रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना मा सानो बे आइजोखौ जोंहा दिनैहाय फोरोंग्रा दं होननानै आं सानबाय दा दिनैहाय नङाबा बेबायदि गोसो जानानै दिनैहाय बियो बिदि बुंनाय नङामोन आदानि कम्पानिनि थाखाय जायो जाया आंहा बेजों जेबो लोब्बा गैया बा बुंनांगौ जेबो दरकार गैया खिन्थु दिनैहाय आदानि कम्पानिनि दिनै प्रटेस्ट खालामनायजों लोगोसे दिनैहाय बेफोरबायदि राव बुंनो नाङामोन प्रटेस्ट खालामा नङा खिन्थु दिनैहाय बेबायदि गुन्दागिरि बा गुन्दा प्रमोद बर'खौ दिनै बेबायदि होननाय सोदोब बे मोनसेल' रावा दिनै जोंनि बर' रायजो राजानि गोसोआव दुखु मोनहोदों बा गाज्रि मोनहोदों दिनै ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि फैनानै बेफोरबायदि गाज्रि आखुनि राव बेफोरबायदि बाहायनाङा दा बेनिखायनो बेबायदि बुंग्राया गोजानाव थानांगौ बेबायदि बुंनायनिफ्राय बे आंनि खोथा दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर